भाइराल जेनिफार बर' एक्ट्रेस बिराद गाज्रि खोनायोना खोनायोब्ला नाथाय बै भाइराल खालामग्राया सोर लिंकआबो फैबाय भिडिअआबो फैबाय नाम्बाराबो दं खोनानाय बायदिब्ला ग्रुपआवथ' बिसिनियाव 800 जन प्लास दं WhatsApp ग्रुपआव प्लास बिनिनो BPF ना UPPL नोंथांमोना खोनासंनो गोसो जागोनदां बिनिनो सासे गेदेर सुबुं मावथि सोद्रोमा बे ग्रुपआव इनभल्भ दंफायो भाइराल बे जाहैबाय AI नि मददजोंसो बे रियेल भाइराल नङा बे भाइराला ओरैबायदि रावबो बुंनाय नङा बे जेनिफार नङा जेनिफारनिनो फट'खा अरिजिनेल फट' बेखौ रिमुभ खालामजोबोबा माबायदि जागोन बिसोर बिदि खालामबाय ड्रेस गोनां पिक्चारफोरखौ ड्रेसखौ रिमुभ खालामजोबनानै बेबायदि खालामो हगारनानै होसिगोन मानसिखौ फोथैगोन माथो नोंसोर बिदि खालामबा टेक्नोलॉजिया डेभलप जादोंब्ला मानसिखौ जे गाज्रि खालामा बिदि हगारनांगौ रानलायनांगौ बेथ' नङाना हेलो लोगोफोर वेलकम बैक नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय दा दिनैनि टपिकआ बिराद इम्पोर्टेन्ट दै लोगोफोर तारमाने जोंहा बिराद दुखुनि बाथ्रा आरोना जोंहा दानिसो नोंथांमोना नुनो मोनबाय जे जोंहा बिथां MJ ब्रादारनि भिडिअआवहाय नुनो मोनबाय आरोना बिथांनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खोनाखाबाय आरोना बिथाङा मा बुंदों आरोना तारमाने बाथ्राया जाहैबाय जे जोंनि मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि सासे माने टेलेन्टेड फावखुंग्रि बिथां जेनिफारखौ माने एफनि दारैहाय बिथांनि गाननाय जोमनायखौ खुनानै माने भाइरेल खालामदों आरोना माखासे मानसिफोरा आरोना थ' बियो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो जोबोद मुगैथाव आरोना थ' बेफोरबायदिजों जोंनि मानसिफोरा गेलेबोबाय थासिगोन नामा मा जाखो जोंनि बर' हारिनि गेजेराव भाइरेल मानि थाखाय भाइरेल जेब्लायबो माने गाज्रि भाइरेल मोजां भाइरेलखौ जों मानो लाबोनो रोङा दिनै गाज्रि भाइरेलखौ जों मानो लाबोबाय थायो बिथां जेनिफारखौ माने आवगायावबो सोरबाया माने फेक एडिटिं खालामनानै बेफोरबायदि भाइरेल खालामनो नाजादोंमोन बा खालामदोंमोन आरोना थ' बिथांखौ लासिंसिं खालामबोदों दिनैबो फिन खेबसे बेफोरबायदि माने बिथांखौ बेफोरबायदि लाजि फोनांनायखौ जों नुनो मोनबावबाय आरोना बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिथांनि गोसोआ माबायदि जागोन बिथाङा बिमा दं बिफा दं बिदा दं बिब' बिनानाव बायदिसिना दं जानो हानाय नङा होमबा थ' बिथांमोना मा जागोन बिथांमोननि न'खर बिथांमोननि परिबारनि गोसोआ माबायदि जागोन जुदि सोरबाया बेफोरबायदि फेक एडिटिं खालामलाबायनानै माने माबा मोनसे एफनि दारैहाय बेफोरबायदि जि खुलाबायनानै भाइरेल खालामना होयोब्ला बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना जोंनि थाखाय दिनै जोंनि सावथुन मुलुगनि मानसिफोरखौहाय हिर' हिर'इनफोरखौहाय आवगायलांनोसो होनांगौ जोंनिया आवगायलांनो होनांगौ बिथांमोनखौ आवगायलांनो होबाय था बड' मुभिनिफ्राय आपग्रेड जानानै प्रमोशन जानानै हिन्दी मुभिसिमहालागै बलिउडसिमहालागै इन्टार जानो हानाय जोंनि गेजेराव साफा साफा मानसि ओंखारनांसिगौ दिनै बलिउडआव सौहैनाय लोगो लोगो बलिउडआव गाहैनाय लोगो लोगो बलिउडआव आगान हैनाय लोगो लोगो बेसेबां डिमान्डेड बिथांमोना ओरैबायदि पावारफुल बेसेबां फेमास बेसेबां फेन्स बा फलोवार्स अल वर्ल्डआवनो फेमास जानो हायो जेब्ला मोनसे हारिनिफ्राय बलिउडआव बेफोरबायदि हिर' बा हिर'इन ओंखारहैनो हायो बे हारियाबो ओरैबायदि माने फेमास जायो बे हारियाबो ओरैबायदि जौगायो दिनै नोंथांमोना नुवाखै नामा बलिउडनि हिर' हिर'इन सुपारस्टार सलमान खानानो जा शाहरुख खानानो जा अक्षय कुमारानो जा बिथांमोना ओरैबायदि फेमास ओरैबायदि डिमान्डेड वर्ल्डआवनो फेमास बिथांमोना जेथिं थाङो बिथिं ओरैबायदि निउस लाइ मिडिया लाइ माने इउटुबार लाइ फट'ग्राफार लाइ जेव खिथु सैमा फाग्लाफोरबायदि खारफायो मानोना बिथांमोना ओरैबायदि डिमान्डेड बिथांमोननि ससे भिडिअ होनो हायोबा ससे भिडिअ लानो हायोब्ला ओरैबायदि मुलाम्फा दिनै बिथांमोना जि बुङो अल इन्डिया फेमास दसेनि गेजेराव माने भाइरेल जायो बलिउडनि हिर' हिर'इनफोरखौहाय दिनै सरकाराबो माने गोबां साननो गोनां जायो दिनै सरकाराबो बिथांमोनखौ मानिनो गोनां जायो गिदिर पलिटिशियानफ्राबो बिथांमोनखौ मानिनो गोनां जायो मानोना बिथांमोना अल इन्डिया फेन्स फलोवार्स दं बिथांमोना जिखौ बुङो बेखौनो मानिगोन अल इन्डियानि फेन्स फलोवार्सफोरा दिनै जोंनि मानसिफ्राबो साफा साफा बलिउडआव इन्टार जाहैनो नांगौ
बलिउडनि जानानै हारिनि माखासे खोथाफोरखौ बुङोब्ला दिनै सरकारा खोनासङैनि खोथा गैया। दिनै बलिउडनि सुपारस्टार हिर' बा हिर'इन जानानै हारिनि माबा मोनसे इम्पर्टेन्ट इस्युनि सायाव खोथा बुंलाय दसेनि गेजेराव अल इण्डिया भाइरेल जागोन। नंमारगौ नै बर'फ्रा बर' मानसिया ओरै जेंना जामारदों, बर' मानसिखौ ओरै अयनाय खालाममारदों होननानै दिनै दसेनि गेजेराव भाइरेल जागोन। नोंथांमोना नुवाखै नामा दिनै सलमान खाना माबा मोनसे खोथा बुङोब्ला दसेनि गेजेराव माने अल इण्डिया फेमास जायो, अल इण्डिया भाइरेल जायो। दिनै अक्षय कुमारा माबा मोनसे जाना देखायनाय लोगो लोगो दसेनि गेजेरावनो अल इण्डिया भाइरेल जायो, अल इण्डिया फेमास, अल वर्ल्डआवनो फेमास जायो। थ' जों बेखौ बुजिनांगोनब्रा, जोंनिया बै फेक एडिटिं माबा माबियाव गेलेबाय थाबा जाया। बलिउडआवल' नङा, दिनै जोंनि गेजेरावहाय सासे नेसनेल मोजां क्रिकेटार ओंखारनांसिगोन। जोंनि गेजेराव नेसनेल फुटबलार, अलिम्पिक फुटबलार बायदिसिना बेफोरबायदि मोजां माने साफा ओंखारलांनांसिगोन जोंनि गेजेराव। थ' बेफोरबायदि गिदिर मानसि थायोब्लासो जोंनि हारिया माने सिनायथि जागोन, जोंनि हारिया बयजोंबो खोनासंजागोन आरोना। थ' जों साननानै नाय, इमान हाजार लाख मानसि ओंखारनानै जों राजा लामायाव धरना होबाय, दिल्लीयाव थांनानै धरना होबाय। बेसे खोनासंखो, बेसे मोनखो जों, मा मोनखो जोङो? इमान रोजा मानसि थैबाय, जों मा मोनखो जोङो? नाथाय बै माने फेमास मानसिफोरा फंसे खोथा बुंबानो ओरैबायदि भाइरेल जायो। नाथाय जोंनिया इमान लाख मानसि ओंखारनानैबाबो होख्रावनानैबाबो दिनै जोंनि बाथ्राखौ खोनासङाखै। ना मिडिया खामानि मावदों, ना सरकारा खामानि मावदों, ना पलिटिसियाना खोनासंदों, रावबो खोनासङाखै। जेबो गोहोम खोख्लैनो हायाखै जोंनि बुंनायफ्रा, जोंनि मावनायफ्रा। साफा ओंखारबो साफा टेलेन्टेड मानसि ओंखारबो। जोंनि गेजेरावबो बेफोरबायदि जों मानसि सोरजिनानै लानो हानांसिगोन। थ' जों बिनि थाखाय जों बयबो रायजो राजाफोरा, गोरों गोरा मानसिफोरा खामानि मावनांगोन बिनि सायाव आरोना। दिनै बेफोरबायदि बर' हारिनि सेलिब्रिटि जाहांबोनाय बेफोरबायदि मानसिखौ जुदि बेफोरबायदि फेक एडिटिं खालामलाबायनानै जुदि बेफोरबायदि हगारलाबायोब्ला मा जागोन? बर' हारियाव माथो बेफोरबायदि ओंखारनायानो नङा माथो, बर' हारिया माथो गोदोलांबाय थागोन माथो। थ' बेखौ जों बयबो सोलायनांगौ आरोना। बेफोरबायदि खालामग्राखौ जोङो गोख्रोङै नायबिजिरनांगौ, बिथांमोनखौ जों हमनो नाजानांगौ आरोना। जेब्ला हमजागोन ना, अब्ला नै बेबायदि जागोन आरोना, नायबानो जाबाय। जाहाथे फिन खेबसे बेफोरबायदि माने गाज्रि खामानिखौ मावबावा। लोगोफोर, भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो मोनसे इम्पर्टेन्ट खोथायानो जाहैबाय, जोंहा बर'नि सासे हिर'इन जेनिफार माने गोसो लोरबां खालामनानै लाब गैया, गोसो लोरबां खालामनांगौनि खोथा गैया। बिथाङा आवगायलांबाय थानांगौ, बर' हारिखौ जौगाहोनांगौ, बर' हारिखौ सिनायथि होलांनांगौ। आरो बिथांनि थाखाय मोनसे लाइक खालामनो दाबावथार। बाय।